बेखौ आसाम सरकारनि मोनसे आसनि बियो आसनिनि नामा जाहैबाय चिफ मिनिस्टार मुख्यमंत्री महिला उद्यमिता बे फर्म बे आसनि दा बे आसनिजों मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो पार मेम्बार 10,000 करि हरनायनि मोनसे आसनि बियो जोंनि आसाम सरकारनि मोनसे आसाम सरकारनि बे फोसावनाय आसनि बियो दा बेखौ जों दिनै सानथुर VCDC हिसाबै दिनै 25 तारिख बेखौ जोङो दिनै सानथुर VCDCनि लांगोनायावनो जोङो होनाय जादों दा बे आसनिजों जाहाथे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफ्रा जाहाथे गाव गावनि न'खरखौ फोथांना लानो हानायनि मोनसे सुबिदा हरदों सरकारा दा बेनिखायनो दिनै जोङो बे हाबाफारिखौ जों लादों दा जोंनि सानथुर VCDC हिसाबै जोंनाव 8था बिओ दङ बेनिफ्राय ग्रुप हिसाबै 146 दङ ओमफ्राय मेम्बार्स हिसाबै 1675 न'स दङ गासै मेम्बारा दा बेखौ जों दिनै आसाम सरकारनि जिहेतु गाइडलाइन बायदियै जों फर्मखौ जों दिनैनो होगोन दिनैनि गेजेराव जों फोजोबगोन बेखौ जोङो नेक्स्ट डेआव जों होनाय जानाय नङा दा बेनिफ्राय बे फर्मखौ बिथांमोना लांनानै 1 दान बा दानसेनि गेजेराव जोंनो जमा होनांगौ बेखिनिखौ आङो दिनै बेखिनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखिनिखौ आं बुंनाय जाबाय फैसाखौ बिथांमोननि एकाउन्टनि गेजेरजों हरनाय जागोन बे दिनै बे फर्मखौ लांनानै बिथांमोना जोंनाव VCDCआव फैफिनगोन बे जोङो VCDCआ जोङो ब्लकआव जमा हैगोन ओमफ्राय ब्लकनिफ्राय DC सारनो हैगोन चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआव थांगोन बे फैसाखौ जाहाथे स्टेटनिफ्रायनो बे बेनिफिसियारिफोरनि एकाउन्टआवनो सोहरनाय जागोन ओरैनो जेबो बेले बेजे जानायनि माबा नुहुराखैना ओरैनोथ' बेले बेजे जानायनिथ' राहा गैया बा नुहुराखै जाथावबो नङा खामानिया जेनुइनलि जागोन बे थारमाने फार्स्ट किस्तियाव 10,000 हरगोन सेकेन्डआव 25,000 हरगोन आसाम सरकारा आरो नेक्स्टआव 50,000 हरनाय खोथा आरो लास्टआव बे 1 लाख हरनायनि बाथ्रा दङ जाय मानसि बेनिफिसियारिया जुदि बे 10,000जों गाव जुदि बिजनेसखौ जुदि थिग खालामोबा बिथांमोना नेक्स्ट माबाखौ किस्तिखौ मोनबावनो हागोन आरो बिथांमोना थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे 3थि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।